এইবিলাক যদি আমি নিজৰ ব্যৱহাৰটো যদি ভাল নহয় তেতিয়া আপোনালোকে বেলেগক কি ব্যৱহাৰ কৰিব মই সকলোকে কোৱা নাই যিসকলে বেয়া ব্যৱহাৰ কৰিছে हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना साननैसो आवगोलनिफ्रायनो ससियेल मिडियाफ्राव नुखागासिनो दंखायो जानांगौ जोंनि बर' हारिनिनो सासे जाखांफु मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'खौ मोनसे स्टेज प्रग्रामाव लिंहरनानै लाजि फोनांनाय जाथायखौ स' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि सासे मेथाइ रोजाबगिरिखौ गुबुन हारिया गावसोरनि स्टेज प्रग्रामाव लिंहरनानै बेबायदि लाजि फोनांनाया मोजां जायाखै स' जाथाया मा जामारदोंमोन बिनि भिडिअ क्लिप्सखौबो आं जोबनायाव होनानै होगोन बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दा आङो बिनि सोमोन्दैनो नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यैब्लाबो ससे फोरमायनानै होग्रोनोसै स' लोगोफोर बिथां इलिसा बर'खौ मोनसे स्टेज प्रग्रामाव गुबुन हारिया लिंहरनानै बेबायदि लाजि फोनांनायखौ जों भिडिअ क्लिप्सनिफ्राय नायोब्ला बुजिनो हायोदि बिथांखौ स्टेजआव गाखोनाय लोगो लोगो माखासे मानसिफोरा माने गोबां होख्राव दावराव खालामहरदोंमोन जानांगौ आरो जों ओरैनोब्लाबो मिथिखायो माखासे स्टेज प्रग्रामफ्राव माने सोरबा लोंनानै बेफोरबायदि माखासे मानसिफ्रा गाज्रि बाथ्रा बुंनायखौबो जों ओरैनोबाबो मिथिखायो জন্তুটো নহয় মানুহ হয় অকণমান ধৈৰ্য ধৰিব লাগিব মই উঠিছোহে মঞ্চত তো ইমান হাল্লা নকৰিব কাৰণ গীত গাবলৈ আহিছো আমাৰ যদি মাইণ্ডটো ঠাণ্ডা হৈ নাথাকে তো আমাৰ গীতবিলাক ভাল নহ'ব হয়নে নাই ৰাইজ হয়নে নাই আপোনালোকক কোৱা নাই এইফালে এইখিনিত ইয়াৰ পৰাই মোৰ বেয়া ইংগিত আহি আছে दा बै प्रग्रामावबो इलिसा बर' बिथांखौ स्टेजआव गाखोनाय लोगो लोगो माखासे मानसिफोरा हाखु दाखुनो साइडनि माखासे अडियन्सफ्रा बिथांखौ बुंहरदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन जे आं दासो स्टेजआव गाखोदों लासैनो मेथाइखौ खनलांगोन होननानै एबा रोजाबलांगोन होननानै एसे गोसोखौ हमथानांगोन एसेबां हाखु दाखु दाजा एबा धैर्य थानांगोन बेफोरबायदि जोंथ' मानसिसो नोंथांमोनाथ' जुनार नङा जों मानसिसो बिनिखायनो धैर्य थानांगोन एबा गोसो हमथानो हानांगोन बेबायदि बुंनायखौनो जोंखौ जुनारजों रुजुदों होननानै थासारिया एसे गाज्रि जादोंमोन दा बेबायदि समाव सामलाय आफादाबो एबा हांख्रायगिरि आफाद बिथांमोनाबो थासारिखौ सामलायनो नागारनानै मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर' बिथांखौ उल्थायै लाजि फोनांनाया जोबोर गाज्रि एबा दुखुनांथाव बाथ्रा जादों मानो होनोब्ला बिथांमोना सामलायगिरि आफाद हिसाबै माने जाथायनि सोमोन्दै सामलायनांगौमोन एबा थासारिखौ सामलायनोसो नांगौमोन नाथाय बेबायदि मेथाइ रोजाबगिरिखौ स्टेजआव लेंहरनानै बेबायदि लाजि फोनांनाया मोजां जायाखै आरो इलिसा बर' बिथाङा बर'नि दोंसे मेथाइ खननो नागिरनायखौबो बिथांमोना कमिटिनिफ्राय बादा होदोंमोन नाथाय जोंनि बर' प्रग्रामफ्राव बिथांमोननि हारसा सिंगारखौ लिंहरोब्ला बिथांमोना कम्पालसरि हारसा मेथाइ एबा एसामिस मेथाइखौसो रोजाबखायो बिथांमोनखौ जोंनियाव हांख्रायोब्ला जाबादा जा खोब दोंनै मेथाइ खनगोन बिनि उनाव बांसिन एसामिस मेथाइखौनो रोजाबखायो गुबुन हारिनि सुबुंफोरा बेबायदिनो लोगोफोर जोंनि बर' हारिनि सायाव बेफोरबायदिनो गादबना दोननोल' नाजायो आरो गुबुन हारिनि चेनेलफोराव दा बेखौनो ट्रेन्डिं खालामगासिनो दङ नाथायबा जोंनि बर' हारिनि माबा मोनसे देरहासारनाय बा जौगासारनाय मोनबा बिथांमोना बेफोरबायदि निउसाव होनायानो नङामोन दा एसेबां मानि इलिसा बर' बिथांखौ बिदि लाजि फोनांनो थाखाय इलिसा बर'आ बेबायदि एसेबां गाज्रि बुङाखैमोन दा बिनिखायनो बेबायदि खालामनाया बिथांमोना जोबोर गाज्रि जादों दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों बयबो बुंहरोब्लानो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ हानायसिबां शेयार खालामोब्लानो जाबाय जाहाथे मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'नि जेबो गोरोन्थि गैया होननानै बयबो मिथियो